Hey guys, खुलुमबाय लोगोफोर दिननि गोदान मोनसे भिडिअ'आवहाय लोगोफोर जोङो दायो मोनसे जायगायाव थांनाय ना माइकेल बहा थांगोन दा जों माइकेल बुङा माइ हाय बुंहर ओरै बुंहर हाय बुंहर दे माइकेल दे हाय होनना बुं हाय लोगोफोर होनना बुं माबोरै खबर गोसा बुं जोङो दा बहा थांगोन दे बहा थांगोन नै हा सोलायनो लोगोफोर जोङो दा दाबसे जायगायाव थांनायदो बेनो जाहैबाय मैया जोङो सेल सादोंमोन लोगोफोरा थामरोजोंहाय दा जों बेखौनो नायनो थांनायदो दा जों सानैबो सासे दङमोन लोगोआ लोगोफोर दा बे सासेया न' गैथ'वा लोगोफोर बियो बेलेगाव थांदों दा बिथाङा गैथ'वा दा जों सानैजों एसे थांनानै नायनोसै आरोना लोगोफोर बेनिफ्राय नांदों ना नाङाखै बेखौथ' जों जेबो बुंनो हाला लोगोफोर दा थांनानै नायबासो मिथिसिगोन दा नोंथांमोनाबो मिथिनो लुगैदोंबा नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि भिडिअखौहाय लोगोफोर थुदो बिदिब्ला आदसा लोगोफोर नै जों दायो सफैबाय जागाया नैथिंजाय थांगोन आरोना जों लोगोफोर ओइ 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 बा माइकेल मा एसे गोसा थांदों नोङो बैयाव ओंखारना फाय दानिया नै लोगोफोर बे हाखर मोनसे दं बेयो नैबे हाखर आरोना जों नै बारियाव हाबहैनोसै लोगोफोर नायलांबाय थादोलाय नोंथांमोना जों सेलखौ नायनो फैबाय दायो ना माइकेल सेल दोना गैयियाव नांगोन नाङाखै मा सेला हा नांद' हा नाङाखै जां नै बेयावनो नांगोन नाङाखैलै माइकेल सेला जोंनिया पावार होदांबाय ए बेराखैनो माथो फानदोआनो मुथिमोनलै लामाया माइकेल थु गैथारा बेरथाराखै बिदिसोमोन ना नै लोगोफोर देन्जारखा बारियानो नै बेखिनियाव सादों जों फानदोखाय दा फानदोआ बेराखै आरोना लोगोफोर हैद साला ए उल्था हैद र' माइकेल गाना उल्टां फाल्टांसो जाना दंसोमोन फानदोआनो फायजाबाय ओइद बिगुर खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया थांना नांदों मा इजोल' नांदों नांगोन फानदोआनो मा जाना दङ नायालाय फायदोंमोन खोमा हैद फायदोंमोन माला फायदोंमोन लोगोफोर माबाया सेला फायदोंमोन बेवहाय बेरदिया फानदोआ बेरदोंमोन नांथारदों लोगोफोर सिस फायदोंमोन माइकेल फानदो हा फायदोंमोन माखौ जानांगौ र' खारसन मोनबायमोनलै माखौ जानांगौ खार बेरगोन ने माखौ जानांगौ फायदोंमोनलै लोगोफोर फायदोंबालाय माखौ जानांगौ नै दासो बेरहोबाय आं बेरहोबाय लोगोफोर नांथाना थाबायना नङालै बाबु सिला फायदोंबा माखौ जानो थांगोन होनदों माखौ जानो थांगोन इलाय बेदरखौ जाना थांबाय सनिनि आयु फायदोंमोन ना फै थांलायनि इखौ नायनो नोंलायखो बेदरखौ जानो थांबाय नै लोगोफोर बिजा थांलायनोसै जों दायो मेसिंजोंहाय मा होनो नेवलायबो सादोंमोन जोङो दा इखौबो नायनोसै आरोना सेलनियाथ' सेल मिक्स जाखाबाय आदसा जों दायो जा फायलायबाय नै बारि सिं सिंनो हायथिंसो सादों जों नेवलायखो बिदिनो थांबाय थाबा मोनगोन आरो फै
बिराद गिदिर फुल जाबायलै लोगोफोर जोंनिया दिनै सेला नांफायदोंमोन लोगोफोर बेदर होनायखौ जाना थांजोब्बाय ओमफ्राय बेरदोंमोन फान्दोआबो बिनिफ्राय फान्दोआ सुग'ना नांथाना थादों लोगोफोर बेयाव सेला बासायलांबाय लोगोफोर थायासै आरोना बेंग्राया गोलैलायबायलै लोगोफोर नै आंना लोगोआ माइकेल बर'आ गोलैबाय फाय लासै लासै बारिफ्रा नै लोगोफोर नाय बारिफोरखौ नायदोलाय लोगोफोर फैबाय नै लोगोफोर जों नेवलायखौ बेबायदि सादोंमोन बेनोसै आरोना नेवलाय सानाया दा नेवलायाबो नाङाखैसो खोमा नाङाखै लोगोफोर नेवलायाबो गैया नेवलायाबो नाङाखै फाय माइकेल थांसै आरो मोनसे दंबावो लोगोफोर जों दा बेखौबो नायनो थांनायदों लोगोफोर दिनैनि ब्लगा बाय एसे जुदा दै लोगोफोर गाज्रि दा मोनसै बेबायदि भिडिअखौ लाना फैनायनि थाखाय बारि बारि जों थांगासिनो दायो दंग' दंग'नो नै बिथिंजाय थाङो जों दायो उइ बाबारे माइकेल फै माइकेल नाङासन मासेबो माइकेल नांदियासन सेला नाङासन माइकेल खारबायना सुजितनो खिथानांगोन न' लोगोफोर सेला दा नांदियाना दा बिराद भुल जाबाय जोंनिया फान्दोआ बेरनानै सुग'ना नांथाना थाबाय लोगोफोर दा साफिन लायनांसिगोन जों लोगोफोर दा एबार खनसे नांगोन आरोना एबार खनसे जोङो मोजां सानांसिगोन लोगोफोर बिथिंनो जों थांनि र' जों मोनबायनो नै नेवलाय सानाया मेखिनावबो सादोंमोन जों बाय बाय सफैबाय जों लोगोफोर नायनि र' नांगोन नाङाखै गैया नै लोगोफोर बेनो एसे देखायनि नै बेनोसै बेबायदि आरोना लोगोफोर नेवलाय सानाया जोंनिया बेयाव हाबबाथाय हाबलांखाबाय आरोना लोगोफोर बेयाव हाबना लाबाथाय सिङाव गरं सिङाव हाबलांखाबाय आरो जों गरं जावना दोनदों लोगोफोर बिराद गोथौनो बेयाव हाबना लाबाथाय थाखाबाय सारि आरोना लोगोफोर ओमफ्राय माइकेल दा मुथिसे थांनो जोङो दा मुथिसे थांनो सेलाथ' नांखादियानो थाबाय थांफिनसै फाय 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 लोगोफोर जों दा थांफिनसै एबार खनसेयाव साफिनबा मोजां साफिननांसिगोन जों लोगोफोर नैबेजोंनो थांफिनसैलाय बयलारनि बिबौ होदोंमोन जों लोगोफोर सेलखौ सानायावहाय बिनिफ्राय मा होनो बयलार खर' आथिं बेफोरखौ होदोंमोन आरोना नै बेनोसै आरो बेबायदि बेरो आरोना लोगोफोर फान्दोआ फाय फाय बा माथो नोंखौ इन्दि बि रखमसो नुदोंलै माइकेल नै लोगोफोर बेनोमोन फान्दोआ दोन दांना नै बेनो लोगोफोर बे नांथाना थादों आरोना बै सिङाव नांथाना थाबाय बिनि थाखायनो थादियाना फाय थांफिनसै बाय फाय थांसै बाय
लोगोफोर जोङो दा सेलखौ नायनानै फैखांबाय दा लोगो थांसै थ' लोगोफोर भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नाय जासिगोन थेंक इउ बाय बाय लोगोफोर